Bodoland muluk सोलोंसालिखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गोख्रों बाथ्रा साननैसो सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिया असमिया बिजोंखौ फरायनो मोननाय जानाय नंला एबा बन्द खालामनाय जासिगोन होननानै नटिस ओंखारनायनिफ्रायनो गोबां दोलो आफादफोरा जावरिखांदोंमोन बेखौ लानानैनो दान्थे बिदान्थे खालामनायबो जागासिनो दं आरो बे जाथायखौ लानानै बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनिफ्राय गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों जाय बाथ्राखौ लानानै बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ असमिया आरो बर'नि गेजेराव एना-एनि सोमजिहोनो थाखाय खालामनाय जादों होननानै थांखिना बुंदोंमोन नाथाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निफ्राय रोखा फोरमायदों दि बिमानि रावनि थाखाय माब्लाबाबो कमप्रमाइज गैया इउनिभारसिटिफोरा माब्लाबा गावनि गोसो बायदि सम मावनो नागिरो नाथाय बेफोर जानो हाया होननानै रोखा बुंथियो प्रमद बर' बिथाङा लोगोसे सोंथि खालामोदि आसामाव जुदि बर' फरायनो मोनाब्ला आसामावनो जुदि असमिया फरायनो मोनाब्ला बियो माबोरै जानो हाथावना होननानै बेखायनो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिया जा थांखि लादों बियो जानो हानाय नङा होननानै रोखा बुंथिनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दानिया फैदो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि बे बाथ्राखौ लानानै मा बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि এইটো এনে আননেসেসারি এটা কন্ট্রোভার্সি তেখেতসকলে আনিছে এইটো কোনো তেনেকুৱা বিষয় তেখেতসকলে কৰিব নোৱাৰে এনেই ইউনিভাৰ্চিটিবিলাকে কিবা কিবি চিন্তা কৰি নিজে নিজে ওলাই থাকে কিন্তু মাতৃভাষাৰ ক্ষেত্ৰত কোনো কম্প্ৰমাইজ নাই এইটো সকলোৱে জানে যে ইয়াত ভালনেকুলাৰ মিডিয়াম যেটো আছে অসমত যদি বড়ো পঢ়িব নাপায় অসমত যদি অসমীয়া পঢ়িব নাপায় বড়োত লিখিব নাপায় অসমীয়া কেনেকৈ লিখিব স্পেচিয়েলিটি আনিবৰ কাৰণে ইউনিভাৰ্চিটিয়ে বেলেগ এটা পদক্ষেপ ল'ব লাগে তেখেতসকলৰ লগত এইটো কথা পাতিম তেখেতসকলে যদি স্পেচিয়েলি ইংলিছত অধিক গুৰুত্ব দিব বিচাৰিছে বা ইম্প্ৰুভমেণ্ট আনিব বিচাৰিছে ইয়াৰ কাৰণে বেলেগ পথ তেখেতসকলে ল'ব পাৰে বাট ষ্টুডেণ্টক এট এ টাইম তেখেতসকলে ইয়াত লিখ এইটো ক'ব নালাগে এইটো ভাল কথা নহয় ইয়াৰ কাৰণে ময়ো আলোচনা কৰিম नैरोजा नैजिथाम नैजिब्रै सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन